naso dah. खिनियाव बे बिटिआर सरकारा जाबायदि खामानि मावगासिनो दं बिथांमोननि खामानि मावनायखौ जों खुनु मोजां मोनाखै दिनै लाइमोनफोरा बेनि थाखायनो ज' जानानै ओंखारदों बिथाङा बिटिसिनि जौगानायनि थाखाय जेबो खामानि मावाखै आरो सिगां समाव बिथाङा जेरैबायदि प्रमिस होदोंमोन हारिनि थाखाय बिराद मावगोन होननानै बिराद गिदिर प्रमिस होदोंमोन बिथाङा दिनै बेफोरखौ मोनसेबो पूरा खालामाखै आरो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव माखासे जिखिनि जानांगौमोन बेफोर जायाखै दिनै जों स्टुडेन्टफ्रा गोबां प्रब्लेम फेस खालामनांगौ जाबाय थायो दासिमबो इउनिभारसिटिनि सिङाव जेनेबा जेसेबांखिनि कलेजफोर दङ एखनबा रिजाल्ट थाब नांगौ बायदि समाव मोना लेखा नांगौ बायदिखिनिखौ होनो हायाखै आरो गोबां बिदिनो प्रब्लेम फेस खालामनांगासिनो स्टुडेन्टफ्रा बिनि थाखायनो दिनै जोङो ज' जानानैहाय बिटिसिखौ बासायनो आरो जों स्टुडेन्टफोरनि थाखाय इयुनाव बबे पार्टिया मोजां रोखोमै खामानि मावगोन बेखौ जों दिनै सानहरनानै बिपिएफ दोलोखौ जोङो सापर्ट होनो थाखाय दिनै लाइमोनफोरा ओंखारदों फैथारगोन दिनै जेबायदि लाइमोनफोरा बाहागो लादों बेखौ जों सानहरोब्ला माने जोंबो माखासे जोंबो गोबां जेनेबा ज' रायलायलायोना दिनै जोंनि सोलिबाय थानाय समफोरनि जेनेबा माखासे जों रायलायबाय थायो ओमफ्राय बिदिनो गोबां लाइमोनफोरा फैगासिनो दं आरो फैबावगोन बे जाखाबाय माखासे गोबां जों रायलायगासिनो दं फैबावगोन जोङो रावखौबोथ' फर्सफुलि लेंनानै लाबाखै जेनेबा जों खोन्थादों जेनेबा बेबायदि दा जोंनि बिटिसिनि अबस्थाया बेबायदि जानानै दं होननानै जों गोबां लोगोफोरजों रायलायदों बेनि गेजेरजों जोङो माखासे जेनेबा जाय गोसो जानानै गोसो गुदुं जानानै जोंनि हारिखौ बासायनो थाखाय फैनो नागिरदों जों बिसोरखौ जेनेबा ज' जानानैहाय दिनै बेबायदि लाबोदों आरो आंथ' फैसाथ' मोनाखैना गथ' आंनि फिसालानि नामा मिलन बर' बोराय नामा सानु बोरायाबो थैना थांबाय आहाबो रावबो गैया फैसाखौ जों मानो मोना इमान खस्थ' खालायनानै इमान माबानानै थगाय थुलायनाय जाबाय मानो मोना जोङो दुनियानि मानसिया मोनोबा जों मानो मोना इमान खस्थ' खालायनानै बुरि कालाव बिदि थानांगौ।